न'नि मालिकआबो गैया जाहैदों। थारमाने बिसोर मा खालामनो नागिरदोंथाय? न' सिङाव हाबलाजोब्बाय बिसोरो। आंबो हाबनि र'। बा, मा राजा गैया, राजा गैयालै। नोंसोरलाय सोंखादों, सोंखायाखै? सोंखाबाय बा। मा एवना दैयावलाय? बयलार गांखं नो, बयलार गांखं, बयलार। बयलार गांखं एवसो मा रुथि सावनाय बायदि। हटेल मालिक सासे दंना। बाब, ओमफ्राय गावनि न' बायदिसो फैनानै गोसो बायदिसो होफैखाबायलै। बाला होसोजाबाय, जाबायलै, मोनगोन नै फ्राय लागाव। देना। नै दाहाय जानायखौलै, आंबो बिदि मोनजाफेराखैमोन बे एवनायखौ। बाला बाय दाख्लै जिथुनाखि दाङाबाजिखौ लानानै फ्राय मानसिया माने थांलाय फैलाया गैया, बिराद खम जादोंमोन। खिन्थु माने जोंबो मा जाहैबाय, गिबांसिनैब्लाबो फैबाय। थेवब्लाबो बेयावहाय जुदि गोजौनिफ्राय जुदि रा रा होना जुदि हरोब्ला जों बेयाव रावबो रिस्कखौ लानो हाला आरोखि। माने हाजोआथ' बारा गोजान गैला नालाय, खिन्थु खोब जागोन, माने 1 किल'मिटारबो जाला खोमालै ना? 1 किल'मिटार जाया, मोनबायानोसै। जायखिजाया नोंथांमोनहा फ्राय मानसिया दायो जेनेबा साननो हागौ, नङा होमबा, गरमफ्रा एसे खमायबाय खोमादां, एसे दमन जाबाय खोमादां होननानै। मा जाहैबाय, माने दासिमबो बिथांमोनहाबो जोंनियावहाय माने हाथायबो जानो फैयाखै बा जोंनि मानसिफ्राबो दासिमबो हाजोआव थाङाखै। बेनो जेनेबा सासे सानै थांदों, थेवब्लाबो माने फ्राय मानसिया बेफोरबायदि थांलाय फैलाय खालामनाय जायाखै आरोखि। हेलौ, गुड मरनिं बयनिसिमबो। दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे माने मा जाहैबाय, फैफेरथाराखै, बिराद गोबाव जाबायमोन आरोना। दिनै फैनाय फाजिनो मोनसे आङो भिडिअखौनो बानायनो होननानै सानबाय। ओमफ्राय एसे दिन्थिलांसै। जों फैबाय, जायखिजाया दं आरो साब्रै साबासो। ओइ जा सासे फंबाय दं। फंबाय, माबोरै खबरा? नैनिफ्राय गिदिंखाबायना जोङो। ओइ जा सासे उनाव दं फंबाया, नोंसोर नुदोंना नुवाखैथाय? बे फंबायजोंबो दाहाय रायलायगोन आङो। बोस्रद। ओमफ्राय ओरैजाय दं नै सिगाङाव सानै। लामाखौ नायना लाबोनाय। जों अबेयाव थांगासिनो दं दायो? हाजो फारसे फैबाय दङ। हाजोआथ' माने थ'वाखै बारु, बारा गोजान गैला, खिन्थु गोबावथार जाबायमोन फैयैया। एसे थांग्रोनोसै, बेनि उनावसो आङो दाहाय बुंगासिनो आरोखि। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायबानो जाबाय। जाग्राबो। जोङो दायो अबाव गांखं थांनो लाबोदों। नागिरदों? 6था मोनसे बारा दै। सासे माबा गांखंसो खोथाबायलै। खोनायो बारा। खोनादों। मेथाइ मोजां ना फंबाय? औ, मोजां। मोजां। नोंना खबरा मोजां दा? हा? खबरा मोजां? आं दं मोजाङैनो। मोजाङै दङ। भगबाननि अननायाव। भगबाननि अननायाव सिन्दुर आफा बोराइ बाथौनि अननायाव। आफा बोराइ बाथौनि अननायाव। आरो फंबायजों एसे मोजां खोथा रायलायनोसै, मोजां गाज्रि खोथा। जागोन। फंबाया मा सिमां सुजुदों, मा खन्थाइ लिरदों, एबारो मागो बैसागुआव अबावहाय बेरायनो सानदों आरो अबावहाय मा खालामनो सानदों, बेनि खोथाखौ एसे रायलायनोसै, नङा होमबा? जोङो दायो फै फै मोनफैबाय। नै बे जाहैबाय मधुपुर। गामि। मधुपुर गामिलै बियो नै। माखौ मिनिखोलै मानसियालाय? मा जाखो, मा जाखोब्रा हो? माखौ मिनिखो फंबायालाय? माबा मिनि मिनि ओंखारजोब्बायसो मानसिफ्रा। मा जाखो? बेदर फानदोंमोन आदा। हो? बेदर फानदोंमोन। बेदर फानदोंमोन। फै फै, जों दायो मोनफैबाय जायगायाव आरोना। खायै खायै इसोरबो बेदर थिखादारफोरसो। ओइ याहाय, ओइ याहाय, थारमाने हाजोआव थांनो हाला नामा ना? हाजो फंबायाथ' बांसिन गिनांगौलै, दाथ' जेबो गैबावसो, हाबा जाबावाखैसो। आबरसोबाव। जेबो खालामनो हाया। जेबो खालामनो हायाना थांबा? थांबा। अब्लाबो गिनांगौ ना? होमबाबो गिनांगौ आरो। गिनांगौ ना? नोंहाथ' बारा हारसिं बावसोलै, जोंहाथ' बारा गासिबो दंबायोसो। बन नागिरनाय आदा। बन नागिरनो। फंबायजों एसे दायो मोजां रायलायनोसै आं। बाल बारिखौ सिफायनाब्रा, आया मालाय बारिखौ सिफायनायखौ ए दाय जागोनलै, दाय जाया। जायखिजाया जोङो मोनफैबाय दै जायगायाव। बेनो जाहैबाय मधुपुर। माने फ्राय मानसिया मोनसे समावहाय नैबे लामाजों आरोना, बे लामा जेरै फैनानै थाङोमोन हाजोआव। ओमफ्राय लामानि दाख्लै दाङाबाजि जानाया बैयावमोन आरोना। बैनो जाहैबाय मधुपुर गामि। जों माने बे मधुपुर गामिखौ बारनानै एसे दुब्लियाव आरोना, बैयाव मोनसे जोंहा दङ। दाख्लै माने स्कुटिखौ लांनानै, बिनि स्कुटिखौनो लांनानै सावनाय जादोंमोनथ'। दा जों बिसिनि दखानाव दंफैयो। माने दाख्लै दाङाबाजि जानायनिफ्राय जों फैथाराखै। बैनो जाहैबाय ना गामिया। बै जरावनो ओमफ्राय नैबे लामाखौ लानानैनो दाङाबाजि जादोंमोन। ओमफ्राय दायो ओरैजाय आरोना आदै गामिया बै हाजो नालाय बे हाजोआवनो आरोखि। दा जों दंफैयो नैबेयाव आसाम बे जेनेबा हाजो आरो बे माने लागालागि आरोना लागाथार आरोखि। ओमफ्राय बिसिनि अरुणाचलनि लामाया बैजों हाजो सेर सेरजोंहाय लामा मोनसे थांनाय दङ। दा जोङो बेयावनो फ्राय मानसिया नैयावबो जरासे दंना बै गाहायावबो दा सोरबा सोरबा दंलाबायो, दा एसे एनैया फैसै। थेवब्लाबो माने ओरैजाय दाख्लै हेमे बस्थिनि जाथायखौ लानानै फ्राय मानसिया फैयाखै आरोखि गिनानै। जायखिजाया जोंबो एसे दिनैहाय बेरायनो फैदों, बेखौनो एसे दिन्थिलांसै जायगाफोरखौ माबायदि नुखो नोंथांमोना। एकदम भिउसखौ नायना लादो, मोजां नुदों ना गाज्रि नुदों। आंनि थाखायथ' बिराद बरिया प्लेस, माने बेयो मोजां आरो जायगाया। जायखिजाया जोङो बेयावहाय फैबाय। दा बिसोरो माखासे बेदर लाबोदोंनो, खिन्थु मा खालामगोनथाय ना सावनो होननानै दानि बनबो नागिरदोंमोन, खिन्थु मा खालामगोन एसे दिन्थिगोन र'। न'नि मालिकआबो गैया जाहैदों, थारमाने बिसोर मा खालामनो नागिरदोंथाय। न' सिङाव हाबलाजोब्बाय बिसोरो, आंबो हाबनि र'। बा मा राजा गैया, राजा गैयालै। नोंसोरलाय सोंखादों सोंखायाखै? सोंखाबाय। बा मा एवना दैयावलाय? ब्रयलार गांखंनो, ब्रयलार गांखं, ब्रयलार। ब्रयलार गांखं एवसो मा रुथि सावनाय बायदि। हटेल मालिक सासे दंना। ओमफ्राय गावनि न' बायदिसो फैनानै गोसो बायदिसो होफैखाबायलै, बाला होसोजाबाय जाबायलै। मानो गैला जाबाय दै जामादोंना फंबायनाव माखासे दाहाय माखासे खोथा रायलायगोन आं फंबायजों। नै हा माथो फंबायलाय नोंबो रोंगौ ना? ब्रयलार दिनै। रोंगौ। ब्रयलार। हाजोआव थांबाथ' मोजां जागौमोन, सावखानाय मोनगौमोन। दा मा खालामबावनो? बेखौ मा हांगोन ना सावगोन? फ्राय मोनगोन बे फ्राय? हाब आं मोनजाफेराखैलै बिदि फ्राय ब्रयलार गांखंखौ फ्राय। दिनै जानायसै। एसे एसे एवबाय थानांगोन ना। बथायासो एवगोन नामा? रोंगौ ना इयो? रोंगौ ना नों बथा? मोजां ना फंबाय दैया, हाजोनि दैया? बिराद साफा, आइरन गैया ना दैया। आरो गैया ना? जायखिजाया नैबे फंबाया ब्रयलार गांखंखौ हाब्रामबाय, खिन्थु नैबे सासे फंबाया संगोननो, खिन्थु आं जाग्राल' जानोसै दिनै। माबायदि सङो। माबायाखै। फ्रेम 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 मोनलायनाय। माबायदि होखोलै हाब, बे मोनगोन नालाय फंबाय, हा मोनगोन नै फ्राय लागाव। अलप उफ्राव देना। नै दाहाय जानायसै, आंबो बिदि मोनजाफेराखैमोन बिदि एवनायखौ बाला। जायगाखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो? भिउसखौ नायनानै मोजां ना गाज्रि नुवाखैना? बेनो जाहैबाय जोंनि एखेबारे मधुपुर आरो ओरैजाय जोंहा अरुणाचलनि बर्डारनि सिमा। खिन्थु जों दाबो बुंनो हाया, खिन्थु बर्डार सिमाया बबे जराव दङ। नैबे फंबायनि आमोलाव दिनैहाय जों बेरायनो फैबाय, गाव गाव सियारखौ लाना फैबाय। जाय नै मोनसे खोथा दायो आं बुंनो नागिरनाय बे दै रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो? बे जाहैबाय दाख्लै जिथुनाखि दाङाबाजिखौ लानानै फ्राय मानसिया माने थांलाय फैलाया गैया, बिराद खम जादोंमोन। खिन्थु माने जोंबो मा जाहैबाय गिबांसिनैब्लाबो फैबाय। थेवब्लाबो बेयावहाय जुदि गोजौनिफ्राय जुदि रा रा होना जुदि हरोब्ला जों बेयाव रावबो रिस्कखौ लानो हाला आरोखि। माने हाजोआथ' बारा गोजान गैला नालाय, खिन्थु खोब जागोन, माने 1 किल'मिटारबो जाला खोमालै ना? 1 किल'मिटार जाया मोनबायानोसै। जायखिजाया नोंथांमोनहा फ्राय मानसिया दायो जेनेबा साननो हागौ नङा होमबा, गरमफ्रा एसे खमायबाय खोमादां, एसे दम जाबाय खोमादां होननानै। मा जाहैबाय माने दासिमबो बिथांमोनहाबो जोंनियावहाय माने हाथायबो जानो फैयाखै, बा जोंनि मानसिफ्राबो दासिमबो हाजोआव थाङाखै। बेनो जेनेबा सासे सानैया थांदों, थेवब्लाबो माने फ्राय मानसिया बेफोरबायदि थांलाय फैलाय खालामनाय जायाखै आरोखि, नङा होमबा? दिनैहाय बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिबाय दे, नोंथांमोना माबायदि मोनो। एसे माने बेरायनाय फाजिनो जोङो ब्रयलार एसेबो लाबाय। नै माने बिराद मोजां बार नांखायो आरोखि बेयावहाय, माने दैनि आवाजबो खोनादोंना। ओमफ्राय माने जेला माने गोलोम बोथोर जायो, दा मोनासिम थाबाथाय ओरैबायदि बार बारगोन ना बेयावहाय एकदम। नै दाबो बिराद मोजां बार बारखादों माने।